दे Johnny, Johnny बिथिं नायनानै is Papa eating sugar, no Papa telling lie, no Papa open your mouth, ha ha ha. Hiramuni मा लिरदों दे ABCD लिरना देखाय देखायलाय दे ABCD लिरना देखाय जल्दी दे ए रोंहां मारबायथ' बि उल्थास लिरो सि दे सि लिरदो डि इयालाय इया इ ओइ इया जायाखै नांबावगौ मोनसे लाइन दंबावो इया गोजौजों एफआलाय एफ दे एफआ जायाखैथ' बैयो गोजौआवसोमोन गोदान लिरफिन बियो गोजौआवसोमोन बे गाहायाव थाया एफआ एफ लिरफिन बो बे नङा बिदि नङा उल्था जादों एफखौ ओरै बोबाय इदिसो दा एफ लिर दे लिरलाय गेजेराव मोनसे एफ जि जिया बोरै जिया ओरै जि दे लिर जि लिर जल्दी जि एच एचआ ओरैजाय एच लिर दे आई वन बायदि आइया थै बिदि नङा बे एलसो ओरैसो दा आइयालाय ओरैजाय ए स्मल लेटार ओमफ्राय केपिटेला ओरैजाय जे जेआ बोरै जायगानो थोनाय नंला माथो बे आइसो जे लिरदो जे जेआ ओरैजाय फायखननाया बोरसि बायदिया जे बे जिसो दा ओरैजाय जेआ ओइ आखिथिं लिरनायखाय आंना जालायलाङासै ओरैजायालाय ओरैजाय जेआ फायखननाय बायदिया थै ए जादोंमोन जानाया उल्था जाबाय के लिर दे के एल दे लिर एम खौनो रोंला इलाय बेबायदि डाब्लिउ बायदि एमआ जेदा नैलाय इदि बास दे फरायदो एबार मुखास्थ' फराय ABCD फरायदो दे फरायदो WSY and Z. 1 2 3 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 15 18 15 जादों मा 13 निफ्राय 14 सो दा 14 15 16 17 19 18 22 hey direct 22 जायो नामा 18 निफ्राय 19 सो दा 19 20 21 22 23 23 24 25
25, 26, 25, 26, 29, 27. 27. दे जौनिखौ फरायदोलाय Johnny बिथिं नायनानै is Papa eating sugar no Papa telling lie no Papa open your mouth ha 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 ओमफ्राय आरो फरायबावदो बेलेगखौ माखौ गोसोआव दं Tinkle दे टिंगल टिंगल फराय Tinkle tinkle little star how I wonder मानसिफोरा दे why दे फरायबाय था up above the earth so high like a diamond in the sky sky